बैलाय बेवहायसो थौ माबा थौ सिंखावरि नों मा जाम्बि जाम्बि होनदों आं नोंखौ लानोनो मोजां मोनखादों ना नों एसे नेथ' मास मोनसेल' नेथ' आं नोंखौ लागोन लानोनो मोजां मोनखादों नै बैथाला नोंनि आखला बिदिसो आयौ सोर जाखो आइदै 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 आइदैलै मा दाबोसै मालायनि फिसा गोनांखौ गोसोथोग्रा नोङो हिनजाव थाखानानै सालि मालाय बिसि फिसा गोनांखौ गोसोथोग्रा नोङो सिंखावरि थांनोसै नै नोंबो लाजिनो रोङि हिनजाव आइदै नै नोङो बैथालि बाजारनि गावनि फिसायनि अननाया जायाखै नामा बिदि गुबुन हौवा लानो थाखायनो गावनि फिसायखौ मुलि दौनानै फाथैदों नोङो बुनानै होआबो बुनानो साला सालिफोरखौ आथिंखौनो बुनानै होनांगौ र' मा जादों बेवहाय मा जादों मानो इसिबां बुलाबायखो बेबायदि बुयोबा थैगोन बिसोरो दा बु सार जों थैजासिम बुवाखै बिसोरखौ आथिं आखायावल' आगार होदों जोङो जाहाथे सिखा मोनो र' बिनानावमोन बिदि दा बुलाबाय नों सिकित्र सार बेफोरबायदि समाजनि गाज्रि हाबा मावग्राफोरखौ नोंसोर फोसाबनांगौ नोंसोर मिथिङाव मानो थांथारो आखल गाज्रि मालाय समाज दं रायजो दं रायजोआसो समाधान खालायगोन हौवानि गावबुरा हिनजावनि गावबुरा बिसोरनो नालिसखौ है थखननो गावबुराफ्रा बिसोरो समाधान खालायगोन मिथिङाव बिदि जाथायफोरखौ गावबुरा सेक्रेटारियासो गामियाव मिथिं खुंनानै समाधान खालामगोन बेबायदि बुलानानै जाया लासै लासै जागोन बिनानावमोन थां गाबागाव न'आव थांदो थौदो जोंबो थांनोसै थौ साला सैमा लाजिरोङै आंनि मान सनमान जाजोब्बाय नोङो बिसि फिसा थासेयावबो बिदिनो नोङो